माब्रै बेदर हारा नांथालायनाय जाखो? ना एबारसो फार्स्ट टाइम बेदर जाजेनदों। लागा मा होननानै खोन्थाबावनांगौ जाखो आं? बेदर खावखुमाना जानानैसो नांथादों होननानै बोरै खोन्थाबावनांगौ जाखो आं डाक्टरनो? बोरो नायनि। बापरे गाज्रिनो नांथामारदोंथ' आरो। जागोन दे। आच्छा बियो नोंथांनि बिसि नामा? नंगौ खोमा। मा नंगौ खोमा? नंगौना नङा नोंनि बिसि? औ आइनि बिहामजो। आच्छा डाक्टर बे बेदर हाराखौ दे थाब बख'नानै होदो। बेदर हाराखौथ' बख'नानै होनो हागोन, नाथाय खुगाया बोरैबा जिफ्लंनोबो हागौ। औ खुगाया बोरैबा जिफ्लंनोबो हानाय। माने जों रिक्स लानो हाया। नाथाय मानो डक्टर? मानो होनोब्ला हाराया खुगा फारनैथिंजायबो नांथानानै दङ। हाराखौ बख'बोबा खावलाया एसेबाबो जखम जाखागोन। बेनिखायनो खावलाया जिनायनि एसे चान्स दं। हाराखौ बस'दोब्रा डक्टर बाबु। हाराखौ बस'नो हानाय मेसिन गैया। आंनि सायाव फोथायनाय गैयाबा बेलेग डाक्टरनाव थांनानै सोंहैथां। नोंनि हाराखौ बख'नो थाखाय खावलाया एसेबाबो जिखागोन। जुदि नोंथांमोना रेडि अब्ला आं हाराखौ बख'नो राजि। नोंथांमोना सानैजों सावरायग्रोनानै लाग्रोदो। दालाय माथो खालामबावनो? खावलाया जिबाबो जेबो नङा दे। नोंखौलाय सोर बेदर खावखुमाना जानो खोन्थानाय? बेदर मोनजाफेरिथां माथां। डाक्टरनि सिगाङाव जेबो बुंनोबो हाला मानोबो हाला जाबाय आं। मानसिया बेदर खावखुमानानै जायोलै। बेदर जानो लुगैदोंमोन नालाय जाखुमादोंमोन आं। खैना गोदान जानानै बेसे खस्थ' जादों आं। हाबा मोनजाया बाल' मोनजाया ओंखामखौ। होमबानो बेदर खावखुमागोन नामा नों? हामासै। जानो लुगैनायाव खावखुमायाबालाय बेदर मोदोमबाय नालाय खावखुमाबाय। होमबालाय माथो खालामनो? बख'नोसै। खावलाया जिबाबो जेबो नङा दे। मानो बिसिया? जाखुमानायनि साजाखौबो मोननांगौ ना। नोंखौलाय सोर बेदर जाखुमानो होनांगौ? सिखावनि साजाखौ मोनबाय दा। बहा थांनो? डाक्टरजों सावरायहैनोसै आरो मा खालाममारनाया मोजां। गोसोथोनोबो मोनलाबा हिनजाव एदावनोबो मोनलाबा सिख्ला फोथायनोबो मोनलाबा हिनजाव लानोबो मोनलाबा सेंग्रा बैसो आंनि खामानि गैला आंना जेबो गैला जाला आंहा सेंग्रा बैसोआ खामानि गैला आं जानोसै साधु बाबा बा एमाव बेटा माथो बिराद दुखु जानानै दङ। माले आफा खुरख्लाबना होनाय गारायाव संख्रि सारनानै होफैबावदो नामा? बिदि नङाब्रा बेटा, नोंनि मोजांनि थाखायसो आं नोंखौ बुजायदोंमोन। नों बेखौनो इसेबां दुखु मोनबायना? हिनजाव गोसो थोनो मोना हिनजाव लानो मोना होननायखौनो इसेबां दुखु मोनबायना नों? माथो होनबावनो आं मालाय? होमबा खोनासं। एमाव बेटाखौ एसे बुजायदों आं। आच्छा एमाव बेटा थांलाय रेडि जाहैलाय। मानि थाखाय? दिनै फेमिलि टाइम। माने दिनै सिनेमा नायहैनो नागिरदों जों। आच्छा माने नोंखौबो लांफानो नागिरदों। बैसो सानैया दाउखा बेटा आरो अफ्रि बेटिया फरायसालियाव दंहैयोना, बेनिखायनो बिसोरखौ लांला। नोंखौनो लांफानोसै जों। थौदो। मा गोसो जादोंलै? गोसो जादोंब्रा थौदो। नोमायाबो मालाय ओंखारखाबाय हनै। आच्छा हांग्रि सना आंनि बरफनि बिबार मा एसे साइस नुदोंब्रा। मा जाजागोनबाय थायो? थांनो नालाय थांनो आरो थौदो। मा बेटा ओंखारहैदो, गस्लाफोर मोजां गानहैदो। गाना बेनो जायो आंना। सिख्लाफोरबो नायनो मोनखालाबालाय माथो मोजां गानबावनांगौ जाखो? ओद बेटा थौ। एमाव बेटा लामाया मोजां नायनानै गारिया सलायदै। ओरैनो गारिखौ हगारनानै होआ। दिनै माखौबा आंखौ ड्राइभार खालामनो लाबोदों। मानि ड्राइभार जाखो बेलाय? ड्राइभार खालामनो लाबोआखैबालाय मानोथो लाबोदों? नङाबाथ' आंनो गारिखौनो हगारनानै होआ।
फेमिलि टाइम ब्रा एमाव बेथा फेमिलि टाइम दिनै नोमाजों आंजों सिनेमा नायगोन आइसक्रिम जागोन शपिं खालामगोन नंगौ नामा नों बारा खुसि जानाङा नोमाजों आंजोंल' खालि नों जोंखौ रोगाग्राल' सानखाथारदोंमोन आंखौ नोंसोर ड्राइभार खालामनो थाखायसो लाबोदों बेसेबा गोबावनि उनाव नोमाखौ बेरायनो लाबोदोंब्रा नों बेसे बुजिनांगौना माने सिथों सिथा खान्थाल आथाब्रा एमाव बेथा एमाव बेथायाबो जोंजों थाफागोन आरो सिनेमा नायगोन आरोहाय आं सानदोंमोन जों सानैजोंल' नायलायगोन होननानै दे नोंसोर सानैनो नायलाय नोंसोरनि गेजेराव हाबां माखौबा डिस्टार्ब खालामजानो गिलायलायो हुइना बाद लानजाय टेम्पार्ड फाट बियो आंनि फिसालामार 100% आंनि फिसालामार नों मालायनिसो फिसाला सानदोंमोन होमबा नङा माने आंनि बायदि खोथा बुङोना एमाव बेथाया बिनिखायनो आं बायदिमार दे एमाव बेथा मोजां मेथाइ लगायलाय आं लगाया होमबालाय आंनो खननोसै आरो ओइ हांग्रिमोनदि आंनि बरफनि बिबार नोंजों आंजों लोगो मोननाय बै मोनाबिलि समाव जुमाय लोंनो थांनाया आरो थिगसे जुमाय फेनानै नोंसानि न'आव उन्दुनाया बेनिफ्राय गामिनि रायजोफोरजों हमनानै हाबा होजानाया गोसोखांबानो बोरैबा मोनलायो नोंहासो जुमाय फेनानै जोंहानि न'आव हर थादों दा नों हर थाबोआमोनब्ला गामिनि रायजोफोरजों हमना होजानानै हाबा होजायामोन ना बेनो जाबाय नोंसिनि डेटिंआव थांनाया गावसोरनि गोदोनि खोथाखौ लानानै दावरावसो जालायसिगोन बायदि मोनबाय आं बांद्राय दावराव जानानै नङाबा आंजों खारजागोन दे मा बेथा नोमाखौ आं दिनै डेटिंआव लांनो नागिरनायाव मानो डिस्टार्बब्रा गारिया सलाय गारिया बोसोर दावसो देलाय नङा होमबा बा हौवा हिनजाव हस्पिटालाव लोगो मानो थांनो ओंखारखोलै बिसोरलाय लाखिलाय गारिखौ बेयाव लाखि नोंसोर बैयाव पार्क खालामहैथ' गारिखौ अरे लाखि होनदों एमाव बेथा नै जों हस्पिटालावनो दङ आयै माबालाय बेदर हाराखौ एरख'बा खावलायाबो एसे जिफागोन होननायखौनो सासेया बेखौनो गिनानै बेदर हाराखौ एरख'जाला होननानै बुंगासिनो एरख'आबानो जाबाय गामिनि मानसिफ्रा सोंसोलायगासिनोसो आंनाव मा जादों होननानै थाब बेदर हाराखौ एरख'नानै लाबोबानो जाबाय खावलाय एसे जिबा सुथेबानो जाबाय ना जागोन आयै आं रायलायगोन ओइ दावसे देलाय बेदर हाराखौ एरख'जायाब्ला नोंनि खुगाया बांसिनसो सानानै थागोन मिथिबायना दे एरख'जादो बिदिब्ला नोंनि खावलाया बांसिनसो सागोन नों रायलायनोबो हानाय नङा दैबो लोंनो हानाय नङा ओंखामबो जानो हानाय नङा बेनिखायनो हाराखौ खस्थ' मस्थ'यैबाबो बख'जादो मानो इसिबां अख्रालै आलै बिदिनो बेदर खावनानै जाग्रा होननानै नाम मोननायनि मानि बदतमिज बेलाय नों गावनो साननानै नायदों नामा नों बेफोरबायदि हाराखौ लाबाय थागोन नामा खुगायाव गावखौनो साइज नुनाय बायदि मोनथारदों नामा सादोंबालाय मानोथो हाराखौ बख'जाया ओइ एमा बेटा थां गारिखौ बैथिं पार्क खालामना दोनैथ' मालाय बमब्रमा गोदान हादान मा हस्पिटालाव फैलायनाय जाखोब्रा मानसिफोरालाय गोदोनिफ्रायसो ग्लु नामाब्रा बेवहाय मानसिया मा जादों बेहा मानिबा माबा जाफैदों आच्छा बुंलाय मा जादों बेलाय बे मानसि मोजाङा बेदर जानाया हारायानो नांथानानै दङ खुगायाव दा बेखौनो बख'जानो डाक्टरनाव फैदोंमोन बेदर हारा नांथादों माबाफोर रानदों नामालाय माथो मिनिलायसोदों बेदर हारा रानदों नोंनोबो नांगौ नामा बेदर हारा माले अमा राजा हारा जासिलायनाय नोंनि हारा नामा जायो नोंनि हाराबा जानियां डेन्जार गोरोंलै नोंबो सन्थला आच्छा नोंना मेगना मा जादों मा जानोखाय आइ फ्लु जादोंब्ला बेखौनो डाक्टरनाव नायजानो फैदों आं आइला नोंनावबो आइ फ्लु जाबाय होमबा आबदानै मेगनफ्रा मोजाङै जोथोनै ला
आइफ्लु जाबा बिमानाव जाबा बिफानावबो जायोनो बिफानाव जाबा फिसालानावबो जायोनो खिफि बेन्दों मानलानाय बायदिसोनो आइफ्लुआ बेनिखायनो मेगनफोरखौ जोथोनै ला बमरा दस्ते मा जादोंब्रा आरो खैना गोदानालाय माहायाव दामलेलै मानसियानो जाब्लेसो जेराव मोनो बेयावनो जिरायो बेदर हारा जाना लानानै नांथादोंनो मोनजाफेरिनि जानाय होथादों बे बेनिखायनो मोनबाय दा मस्लाया बोरो नायनि माबायदि नांथादों देब्रा नायनि बेसेबां गिदिर हारा बे नायनि बेदरालाय बोरै बिदि नांथाना थाखोब्रा नोंनालाय बिदिसो नांथादों होमबा बेखौनो डाक्टरनाव फैलायदों होमबा दुलै डाक्टरनाव फैदों बे हाराखौनो बख'नो थाखाय आरो हाराखौ बख'नायाव खुगाया एसे जिगोननो बेनिखायनो दा हाराखौनो बख'जालानो आंफ्रा मिनिनो ओंखारदोंलाय मा जायो दावसो बेखौनो डाक्टरनाव बख'जायो नामाब्रा आरामसे बख'नो हायो आं आया नोंलाय माबोरै हायो आरामसे बेदर ओंख्रि जाबाथाय आथायाव नांथारनायफोरखौ एरलु एरला खालामोना बे गनजोंनो आं बेनि हाराखौबो बख'नो हायोब्रा आमादोबा बख'नानै होदोलाय दस्ति एस' आरो हाराखौ बख'जानोबा जोंहानि न'आव थां दाहाय आरामसे बख'नानै होगोन माथोबाव प्रब्लेम सल्भ होद आं फैबाय दिनै आंहा फेमिलि डेटिं टाटा रायजोफोर गोजोननाय थाबायलै दस्ति नोंखौ लोगो मोननानै मोजाङानो जाबाय ओमफ्राय बोरैथो नांथालायनाय जाखोब्रा नांनो बागैखायनो नांथाजादों आंनो बागो होखोमायाखैमोन खोमानानैसो बिदि नङालै दस्ति खोथाया जाहैबाय बे बेदरखौ खावखुमानानैसो जादोंमोन खावखुमाना जानायाव गग्ला गग्लि मन'नायावनो नांथाजाबाय दा मानो एसे दुस्थ'ब्रा फाग्लि नोंलाय हामालै एसेबां फाग्लि जानो थां न'आव थांदो आं दा मैगंखौ नायजाग्रोनोसै बेनिफ्राय जोंहानि न'आव थां आं आंनि हाथाय उरलुनाय गनजों आरामसे बख'नानै होगोन दे होमबालाय दस्ति थाथ'दो आच्छा दे जोंलारि आं हले गिबायसो दे कलेजाव फैनो होननानै फिल्म नायफैनायखौ माथो जानोखाय आं गियोहाय जोंहानि बिराद देनजारथार जेबो नङा रावबो नुखायाखै जोंखौ ओरैनोबा फिल्म हलाव फिल्म नायनायनि मजायानो बेलेग नंगौथ' आरो मबाइलाव नायनाया इन्टारेस्ट जाया बेनिखायनोथ' नोंखौ आं फिल्म नायनो लाबोदों आरो स्रिथा जागायसिगोन फिल्मा जागायथ'वाखैनो र' फार्स्टनिफ्रायनो नुसिगोन बिसोरथ' माथो एमाव राजामोनसो आयौ जोंखौ नुबा मा जानांगौ दे बिसोरथ' पाक्का जोंहानि आइनो खोन्थागोन बेखौनो गियो नामा एमाव राजा नोंनि सिदा बैयाव आच्छा आंनि सिदाबो बेलेगावसो होमबा बेटानि सिटखौलाय मानो गोजानाव लाखो जों नों आरो आंल' नायगोनब्रा जागोन दे नोंसोरजों आंबो थाफानो लुबैखायाखै जोंलारि थुफि नायला थांनोसै माखौ इसिबां गियो आं आइखौ जोबोद गियो आं थगायनासो मुभि नायनो फैदोंना आं कलेजनि इउनिफर्म गानबोलायथारदों आइया आंखौ उनाव मिन्थिबा बिराद बुगोन बिमाखौनो इसिबां गियो नामा सिरि नाय फिल्मा जाथारसिगोन सेंग्रा सिख्लाफोरबायदि आंखौ उनाव दोनलायलायनानै दे दाबो जेबो नङा ओइ हांग्रिमादि नोंनि आखाइखौ हमनि दे आं मा लाजिथारा नोंलाय माखौ लाजिनांगौ जाखोब्रा गोदो सेंग्रा सिख्ला समाव जों बेफोरबायदि ज' बेरायनो मोनासैना बेनिखायनो दिनै सेंग्रा सिख्ला जाफिननोसैब्रा नाहाय मा फिसा देरबाय फिल्म नायनो फैदों नालाय नाय आरो मानो बुजियाब्रा नों आच्छा बारु थाइबानि लारु गोदो बेफोरबायदि फिल्म नुफेरदोंमोन ना नों नुवाखैहाय मा दिनैसो फार्स्ट टाइम एबारनिफ्राय नोंखौ जेब्लाबो लाबोबाय थासिगोन आं सिनेमा दिन्थिनो मास मोनसेयाव खेबसे मिथिबाय नायनोसै हाला बैसोरखौ सिनायनाय मोनथारदोंलै आं बैसोरथ' बुवा सिख्लाफोरसो माथो कलेजाव थाङाखै नामा बिसोरनाथ' दिनै फिल्ड क्लास दङमोन आच्छा बां खालामदों माने बरिया आच्छा लोगोफोर दिनैनि भिडिअआ जोबोद गुसुं जाबाय गाबोन एसे गोलाव लाबोनो नाजालायसिगोन दिनै खाथियाव कनस्ट्राक्सननि खामानि सोलिबाय थानायलाय भिडिअखौ गोलाव लाबोनो हायाखै ओरैबायदि टिं टा ट होननानै गाबबाय थादों सानसेमानि बेनिखायनो भिडिअखौ लाबोनो हायासै गोलावनो आसा खालामो नोंथांमोना बुजिगोन आरो गाबोननि थाखाय रेडि जानानै थागोन आरो भिडिअखौ मोजां नुदोंब्ला 10K जालायनाय लाइक होनानै गालांदो दे बयबो फाराग बाय